হ্যাঁ স্যার এইখানে Thank you very much. We all know today we have visited the TBSC. We all know what our students are facing. Even in the past, the students were forced to write the Kokborok subject in Bengali script. But 100% students are in favor of Roman script. And the government and the board, they are setting the question paper in Bengali script. But we want to make clear, the government should give the rights to the students in which subject they should be writing. If the government is forcing them, we TSF won't be silent. We all know what we TSF can do. And I will appeal my dear students, as your exams are approaching near, don't panic, don't afraid. Let the government decide in any whatever script, but our demand will be Roman script. As you want Roman script, write in Roman script. If anyone force, if any teacher, any principal force you to write the paper in Bengali script or other script, as you are in favor of Roman script, write in Roman script. We will definitely be standing by your side and supporting your side. Don't be afraid, don't panic. It is your rights. So we TSF will always be there. As we have visited the board, we have speak with the president. He will be writing a letter to the government, and we will definitely be waiting what is the response from the government side. जों दिनै जों TSF नि अनगायै जों TBSC जों फायलायजा मेफोरावबो नुखानानै जों दिनै बर्डनि प्रेसिडेन्ट बाय मालायखा जों थांनाय 22 आवबो जों गायसे मेमोरेन्डाम याफामानि हाइफोनो ताबक गदाल प्रेसिडेन्ट चंजाखा जों बनो तेवैसे एपिल खायखा जों एस अर्गानाइजेशन जों रेसपेक्ट खायगो एन्ड बर'नि जे डिसिसन ब सागो जे ब दिनैनो ब गभर्नमेन्ट नो ब लेटार सिहोनाय जों आमनो नायसिंनाय हाइफोनो निरक्सिगो जों बर'नि हयते जों रिप्लाइ नायसिंगै मंसा रिपर्ट करिंके निरक्सिगो जोंनि मुभमेन्ट बाहायनाय जों स्टुडेन्टस रगनो आई विल अपील यू ऑल निरक ताकिरिदि निरकनि एग्जाम बेलायनो गानाय दं जों सिगो बनि बागै जोंबो तंमाया निरकनि थांनायनि प्रब्लेम रक जों नुगो बनि बागै जों तेवैसा जे ककब्रक सब्जेक्ट न रोमान स्क्रिप्ट बायदि निरक मा सैथों होनै मुसुकमानि बागै निरकबो मुसुकमानि बागै जों दिनै अर फायलायगो बनि बागै जों निरकनि सापर्ट नांगो बरक गभर्नमेन्ट जेफोनो डिसिसन नोंथों निरक ताकिरिदि निरक रोमान स्क्रिप्ट बायनो सैदि अमचिनि कबक मुं तंनाय डिसिसन न निरक ता नायसिंदि जों नायसिंनाय हाइफोनो जेफा डिसिसन नोंथों निरक रोमान स्क्रिप्ट बायनो सुइनाय होनै निरक टिआर तंदि होनै आं जत स्टुडेन्ट न आं एपिल खायगो कायसेको खनायमा आसक जे प्रेसिडेन्ट जे सामाने फरेन लैंग्वेज एक्सेप्ट खायजे ग्लाक नै आबर बाबाहे काउंटर नै फरेन लैंग्वेज तो जतनो फरेन लैंग्वेज सिनि बागै बेंगली स्क्रिप्ट फरेन लैंग्वेज देवनागरी फरेन लैंग्वेज अमाके जों जत एक्सेप्ट मा खायनो दा रोमान स्क्रिप्ट ठीक आसे फरेन लैंग्वेज बाट फरेन स्क्रिप्ट जेटा एक्सेप्ट खाया बुडो एक्सेप्ट खायान सामाने ताबो आं मा साग बारबान जों बेंगली स्क्रिप्ट बाय जों दै सुइमाया तुइ मा सैनाय जेसे पेज बा फायथों ब तुइनो मा सैनाय दै सुइमाया बनि बागै जोंनि कग्रक तलक जों नुगैनो दं तलक कमाय थाङो जोंनि फ्यूचर जेनेरेशन न जों अमनो मुचुगो जे जोंनि कगनो सिक्योर खायथों प्रोटेक्ट खायथों बरंनि जे मुचुक मानि बरंनि राइट्स बरं माथों अमतो जों मुचुग्याब्ले स्टुडेन्टसि मुचुगो बरं रोमान स्क्रिप्ट बाय सुइगानि होनाय और फाइफनो गवर्नमेंट बरक सका कमिटी रक फॉर्म खायका बट द स्टूडेंट्स आर नॉट इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट गवर्नमेंट दे एग्जाम पेपर सुइनाय ना कमिटी दे एग्जाम पेपर सुइनाय स्टूडेंट्स परे तंबले सो बरक नो डिसिजन राइट्स रदिबा गवर्नमेंट बनि बागै बोर्ड नो सगमन एपिल खायका इमीडिएटली गवर्नमेंट लेटर सिथुं लेटर सुइमानि उलो जों रिपोर्ट रगै बरक तमाबो डिसिजन जों आमन आइसिंनाय हाइफनो गवर्नमेंट रक बरक साखा बेंगली स्क्रिप्ट बायनो मा सुइथा इनके जोंनि स्टुडेन्ट नो जों सानाय निरक ताकिरिदि निरक रोमान स्क्रिप्ट बाय सुइदि जों तंगो निरक मंसा टाउन थांनायखौबो निरक नुखाना जोंनि स्टुडेन्टस रक फर्स खायजां मानि
हाइफानो जों TSF बासाबि तावानादि जों निरौनि लगे तंगो मंसासक सिनि स्टुडेन्टस रक स्कुल रक फनो तेइसे फोर्स खाइजाखा अंके जों रेडि दंगो निरौनि बागै फाइट खाइगानि निरौ लगे रादि आसंग हामबाय एमनो एग्जाम जता बिसि दिन करिखा प्रेसिडेंट बसक दिननि बिसिङाव चिठी रहना ते बसं बिसिङाव रिपोर्ट ना कुनो साइड होगा बट तिनिनो रहनाय खा खायो जों विदिन 2-3 days जों रिपोर्ट मागोन होने जों अपडेट मा खागोन जों निरौना तेइसे जों इनफर्म खायानो